जेसेबां आं नोंखौ मोजां मोनो खनसे नोंबो आंखौ एसेबांनो मोजां मोनना नायलाय। जेसेबां आं नोंखौ मोजां मोनो खनसे नोंबो आंखौ एसेबां मोजां मोनना नायलाय। आइ आफानि समाय लायो आं नोंनो गावनि जिउखौ होगोन। आंनि गोरबो बिखायाव अननाय होना नायलाय। आंनि गोरबो बिखायाव अननाय होना नायलाय। नैबे लाइना जादों सोरखौबा फोथायनो गोब्राब मोननाय आरो गावखौबो फोथायनो नाङा बिदि जाथायनि लाइना ना। आं रावखौबो फोथाया, फोथायनो नाङा आंखौ रावबो। आं रावखौबो फोथाया, फोथायनाङा आंखौ रावबो। आङो गावखौनो फोथायो आरो गावखौनो फोथाय नोंबो। गावखौनो फोथाय नोंबो। अन्नानै सारिखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक, शेयार, साबस्क्राइब आरो कमेन्ट खालाम आरो लोगोसे खाल्टिंफोरखौ बारलु बारला जुनानै होबानो जाबाय।